नैबेखौ जोङो डिस्ट्रिक्ट आफादा लादों डिस्ट्रिक्टनि जोंहा 3 बोसोर जाहैबाय डिस्ट्रिक्टआ दा बेखौ सोलाय सोल' खालामनायनिबो खोथा दङ आरो जा सरकारनिफ्राय एक्सकेसिया होनाय खोथा एकर्डनि खोथा बेफोर गासै खोथाखौ सावरायनो गाहाम बे आफादखौ जोङो दिनै हांख्रायनाय जादोंमोन आरो बेयो जों सावरायगासिनो दं दा दिनैनि नोंथांमोननि गेजेरजों दा दिनैनि आफादनि गेजेरजों आं थोंजोङै जोंनि आसाम सोरकार गभर्नमेन्ट आरो जोंनि दिनैनि बिटिआर जा काउन्सिलनि सोरकार बिथांमोनखौ जों थोंजोङै सोंखारिगोन बिथांमोना बे मुंख्लं नखरफोरखौ जा 5 लाख थाखानि लुप देखायनानै लाजिफोनांगासिनो दङ बे सोंखारिथावना दिनै मुंख्लंनि थाखायनो दिनैनि बर' हारिया जि स्टेजसिम मोनफैदों बे मुंख्लंखौनो बिहोमानि थाखायनो मोनफैदों दा बेबायदि मुंख्लंफोरखौ हारिनि थाखाय जाय जायगायाव जिउ बाउसोमबाय बिथांमोनखौ दिनै अपमान खालामबाय थानाय जादों दिनै गोबाङानो बुंनो नागिरो जे इमसनेल सेन्टिमेन्ट दङ होनना जोंनि दैदेनगिरिफोरा जुदि थारैनो बिथांमोना इमसनेल सेन्टिमेन्ट दङमोनबा मुंख्लंफोरनि सायाव दिनै जा स्टेट गभर्नमेन्ट आरो दिनैनि बिटिआर सोरकारा जाबायदि जोंखौ लाजिफोनांगासिनो दङ बेखौ बिथांमोना सुबिदाखौ होनाय नङामोन दिनै नोंथांमोना मोनथिगौ मिडिया जे थांनाय 2017आवनो स्टेट गभर्नमेन्टआ मोनसे खोथा फोसावदोंमोन जे आगोलनि बिएसि बिटिसि एकर्डसिम जायफोरा मुंख्लं बिमुंखौ मोनदों दा बिथांमोननो 5 लाख रां होगोन लोगोसे आसाम आन्दोलनाव जायफोर मुंख्लं जादों बिथांमोननो 5 लाख होगोन होनना बुंदोंमोन दा बिनिनो हारसाफोरनो होलांबाय जोंनि बर' मुंख्लंफोरखौ मोखां साइडआव खालायना बेयावबो दोनबाय दा बिनि उनावहा बिटिआर एकर्डआव लिरखानाय थानाय बायदिहै दा जों सानदोंमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों जा मोननांगौ जाय दुखुथिया जोंहा नखरफोर दं जाय बिसिया दिनै रावबो गैला दा बिथांमोना 5 लाख मोनोबा जथेस्थ' गोजोनगोन होननानै दा दिनै नुबाय 2.5 बोसोर पार जालांबाय दा बै 2.5 बोसोर पार जालांनाय उनावबो दिनैसिम बिथांमोना होनायनि माबाखौ लायाखै दाख्लै मोनसे खोथाखौ बुंलायबाय स्टेट गभर्नमेन्टआ जे 26 जानुवारि खालि बिथांमोना बुंदोंमोन जे 2000 सासेनो जों होसिगोन 27 जानुवारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जों होलांगोन दा बेबो मा जादों दा बिथांमोना बुंबाय बेनि लोगोसे जोंनि जा जों माहारियारि आफादनि जा आफादगिरि बिथाङा बुंदोंमोन जे 2000 सासेनो मुंख्लंफोरनो होलांनाय जासिगोन ओंखायनो जोंबो सानदोंमोन जे सानैसोआ मोनग्रोथोंसै मोनसिगोन जों उनफोराव जोंहा होलांबाय थागोन हयथ' मुंख्लंनि लिस्टफोरा क्लियार जायाखै दा दिनै लासै लासै बिथांमोना मा खालामदों बेखौबो खमायनानै सोरबा 400 बुंदों आरोबाव दाख्लै खमायनानै 200 साबानो होनना बुंदों दा बेफोर जानो थगायनाय जायाखै लाजि फोनांनाय जायाखै होयोबाथ' डाइरेक्ट होनांगौ दा बेखौ बिथांमोना माहारियारि आफादनि सासे आफादगिरियाबो जोंफाय बिथाङानो बुंनाय दा बिथांमोना बेसे बुंना होनांगौमोन मुंख्लंफोरखौ थगायनाय जादों मुंख्लं नखरखौ थगायनाय जादों मुंख्लंफोराथ' हारिनि खारना जिउ बावदोंमोन थाखानि खारना बावाखैमोन मुंख्लंनि बिनिमयखौ बिथांमोना होनो हाया जायफोरा मुंख्लंनि बिसि बिथांमोना बे सिख्ला बैसोआवनो खाफालनि सिन्दुरखौ दिनै खोमानानै आलाय आथानैहाय जिउ खुंबोनांदों बिथांखौ बिसोरसो मिथिगौ जाय बिमाया गावनि फिसाखौ हारिनि थाखाय बावबाय बे बिमाया दिनै बे आलाय आथानि जानानै दं बिथांमोना नायफैयाखै आरो बे रांखौ मोननायसो बिथांमोनाबो संसिगौमोन जों सानदोंमोन दा थगायबाय थानाया सोंखारिथावना आरो बे अपराधबो जादों आरो बेनिखायनो डाइरेक्ट जों सोंखारिदों दिनै मोनसे खोथाखौ बिथांमोना बुंदोंमोन जे सोलायनाय सरकार जोंबो आसा खालामदोंमोन सोलायनायाव बायदिसिना जोंहा एसे एनै जा डेभेलपमेन्ट बे सोलायनाय फैगोन बिटिआरनि एकर्डफ्रा जाफुंगोन नाथाय दिनै जिथु सोलायनाय लाबोबाय जिखिनिखि जों मुंख्लंफोरा जायनि जाहोनाव जिउ दान होआखैमोन जेखौ जों मुंख्लं नखरफोरा लुबैयाखैमोन जोंनि रायजो राजा लुबैयाखैमोन बेबायदि सोलायनायखौ दिनै नुनो मोन्दों दिनै सेथि सोलायनाय होनबा जों नुनो मोनो बिएसि बिटिसि एकर्डनि गेजेरजों जिथुनिखि जोंहा पावार मोनदोंमोन 40टा बिफानखौ सामलायनाय पावार मोनदों बिथांमोना जाबायदि सामलायदोंमोन बिथांमोननि बे दफाफोरनि बे बिफानफोरनि गेजेरावनो बिथांमोननि इएम एमसिए लाजियाव नांगौ बिफानफोरखौ बा अनुदानफोरखौ होदोंमोन लामा सामाखौ बानायजोबदोंमोन नाथाय दिनैनि जा सोरकार बे फैनायनि उनावहा बेफोरनिनो खायफोर बिफानखौ स्टेट गभर्नमेन्टआ हरफिनबाय बिनिफ्राय जाय एमसिएल इएमआ बे समाव फान्ड राननो हादोंमोन दिनै 2.5 बोसोराव बिथांमोना मोनसेबो फान्ड राननो हायाखैसै मानो पावारखौनो बिसोर गथायजोबना लाबाय बे सोलायनायखौ जों लुबैजायाखैमोन आरो नैथि सोलायनाय होनना बुंनो हायो दा बै समाव जिथुनिखि बिटिसि एकर्डनि गेजेरजों खायफोर पावारखौ मोनो बिथांमोना बिटिसि सरकारा बे समाव थानाय गोबां लाइमोनफोरनो साकरि होलांदोंमोन दिनैनि सरकारा बे लाइमोनफोरनो साकरि होनायखौ बन्द' खालामना दोनदों दिनैसिम सासेबो होनो हायाखै आरो मोनसे खोथा बिएलटिनि जा एकर्ड जादोंमोन एबसुनि जा एकर्ड जादोंमोन बेफोराव बिएलटि हानजानि जेसेबां दावहारु दंमोन सोद्रोमा दंमोन लिडार दंमोन बयखौबो ज' खालामनानै बिसोर खामानिफोरखौ मावलायदोंमोन बिटिसि एकर्डनि जाफोर दफा बेखौ रायलाय मावदोंमोन आरो जायफोरानोखि बे आफादफोराव दंमोन बिथांमोननि न'खरखौ बिसोर फोसाबनानै होदोंमोन साकरिनि बेबस्था खालामना होदोंमोन बिथांमोननो खिन्थु मुंख्लं न'खराव थालांदों दिनैनि सोरकारा मा खालामदों बिटिआरआ
जोंनि एनडिएफबि जायफोर 34 बोसोर मुभमेन्ट खालामना फैबाय बिथांमोनखौ गोदाव सोराव खालामना दोनबाय सोरखौबा जेलावनो गारबोबाय दा जायफोरा नै गोथाङै दं न'खराव दं बिथांमोना आलाय आथानि जानानै दङ कुनु संस्थापन गैया मा खालामगोन मा मागोन जायफोरा दैदेनगिरि बिथांबो बिभाजन खालामनानै दोनदों दा बेफोर सोलायनायखौ जों लुबैजायाखैमोन आरो मोनसे खोथा जों सोलायनायखौ जों बिथांमोना जों नुनो मोनदों जे आगोलनि जाथे सरकारमोन बे सरकारा मोनसे खोथाखौ बुंदोंमोन 40% मावोबा 50% मावनाय खोथा बुंदोंमोन दिनैनि सोरखारखौ जा नुदों बिथांमोनाथ' 5% मावबानो 95% मावनायनि खोथा बुंदों दा नोंथांमोना नुदों 95% मावबाय होनना बुंदों माखौ मावखो बिथांमोना जुदि 95% जानायमोनबा दिनै जायफोरा जेलाव दंमोन बिथांमोना ओंखारनांगौमोन जायफोरा दिनै आफादनिफ्राय ओंखारबोबाय सारेन्डार खालामबाय बिथांमोनखौ संस्थापन मोननांगौमोन मुंख्लं न'खरफोरा संस्थापन मोननांगौमोन बेफोरखौ मोनाखै मुंख्लंनि बिनिमयाव जों मोनसे खोथा सानदोंमोन जाफोर जोंहा इनस्टिटिउसन्सफोर फैदो बेफोरनि गेजेरजों फैबाय थानाय लाइमोनफोरा जाहाथे सोरांनि पहरखौ मोनो बिथांमोना जायगायावनो थानानै फरायनो हायो दा बेफोरनि गेजेरजों जाहाथे मानब सम्पदा ओंखारलाङो बेफोरखौ नुयोबा जोंहा मोजां मोनगौमोन आरो जों सानदोंमोन जे इन्डास्ट्रिफोरखौ जुदि बानायनो हायोबा जोंहा जिथुनाखि लाइमोनफोरा बाहेरायाव थांनानै जों खस्थ' खालामनांदों गोबां हालाय हाथानि जानो गोनां सोरबा जिउ गोमानो गोनां जादों बिथांमोना जोंनि एरियायावनो खामानिफोरखौ मोनगोन ना बेफोरनि मोनसेखौ जों मावजोबनाय नुवाखै मोनसेखौ मावनाय नुवाखै बबेखौ लाना 95% बिसोर जाफुंनायनि खोथाखौ बुंदों दा बेफोर खोथाखौ जों बुंनो गोनां दिनै जों बुङा सानदों मा बुंनो गोनां जाहैदों बिथांमोना दिनै माबाखौ बुंदों जे दाखालि सासे एक्स मोनसे खोथा बुंदों बिपिएफनि बियो बे मोनसे खोथा बुंदों जे मोजां खोथा बुंदों जे जायफोरानोखि दिनै सोरखाराव दं बिथांमोना बिपिएफखौ रायबाय थानायनिख्रुइ बिपिएफनिसो बांसिन मोजाङै मावनाय खिथिनांगौ आरो महा मावदो देखायनांगौ दा बेबायदिसो जोंनाव उन्नति जागोन दा जायफोरानोखि बिटिसि बे खमायाव बिटिसि सोरखारा मावदोंमोन बेखौ जों नुखादों दिनैनि सोरखारा मा मावखो बेखौबो देखायनांगौ आं मोनसे उदाहरन होनो सुइजारलेण्ड बानायनाय खोथा बिसोर बुङो आं खैराबारि टाउननि 1 किल'मिटार गोजानाव आंनि गामिया आरो आंनि गामिजों नांजाबनानैनो जोंहा बै कलेज दङ खैराबारि कलेज खैराबारि हाई सेकेन्डारि दङ अलंबार गोजौ फरायसालि दङ गेजेर फरायसालि दङ हातिबेल मेडिकेल दङ आरो बे लामाजोंनो जोंनि जिथु गामिजों फैनाय जिथु राजा लामा बेनि गेजेरजोंनो जोंहा इउएन एकाडेमियाव थांनाय बाथौ आश्रमाव थांनाय गासै फरायसुलाफोरा थांलाय फैलाय खालामो बेजोंनो गुवाहाटि मंगलदै थांनाय जेसेबां बास दं बेजोंनो थाङो बे लामाया दिनै ओरैबायदि अबस्था जादों आं नोंथांमोननो होगोन दा साइडआव बिदि थांनो हानाय खुनु माबा परिबेक गैया सब साइडआव दै जाना दङ मेन लामायानो दै जाना दङ बे 2.5 बोसोराव दा बेबायदियावहाय माबोरैहाय दा गथ' गथाय बेयाव थांलाय फैलाय खालामो दा बिसोर सुइजारलेण्ड बानायनाय खिथादों बेयो दिनै हाखर जालांबाय आरो जुदि 2.5 बोसोर थायोबा बे दिनै गारि सालायनाय थाबा दैज्लाङाव बेयाव दैखर बायदि जाना थागोन दा बेबायदि अबस्थायाव बिसोर सुइजारलेण्ड बेखौथ' जों लुबैजायाखैमोन ना मावनांगौ रास्ता बदलि मावथो बायदिसिना मावथो बेखौ सोलायजानायखौ लुबैजादोंमोन दिनै जों खावलायगोन जायफोरा दिनै जेलाव दङ जायफोरा मुंख्लंनि न'खरफोरा आलाय आथानि दङ बिसोरखौ नायफैनांगौ बिथांनि जाफोरा खोथा होदों बेखौ मोजाङै मावनांगौ जि खोथा होदों बेखौनो मावनांगौ जे जुदि बिथांमोना होनो हायाबा हाया होनना बुंनांगौ होयोबा होयो खिन्थु थगायनानै लासिंसिं खालामबाय थानाङा रायजो राजाखौ थगायनाङा बेखौ खावलायगोन लोगोसे बिथांमोना आरोबाव मोनसे खोथा बुंबावदोंमोन दाख्लैबावैसो प्रमद बर'आ दा जोंनो 207 होगोन होनना बुंदों दा 207 होनायनि उनावबो बिथांमोननि आखायाव 25 कोटि थाखा दङ होनना बुंदों जुदि 25 कोटि दङबा जोंनो मानो होआखै मुंख्लंनि फैसाजों 25 कोटि दङ मारोबा बेखौ मानो रानाखै दाखालि आं दैया मोनसे माबाजों मेसेजजों मोन्दों दाखालि बिसोर जितु काउन्सिलनि एसेम्बलि जदोंमोन बेयाव सासे सोंदोंमोननो जे मुंख्लंफोरनि जा एक्स कैसिया बेखौ मानो होआखै होननानै बेयो फानदोंना गैया बे बिथाङा बुंदोंमोन जे 200 बेसेबा कोटि थाखा दंखायो होननानै जुदि दोङोबा बेखौ मानो बाहायबाय थादों बियो गाव महाबा मा नलेज फेस्टिभेल बानायदों माबा बानायदों मुंख्लंफोरनि आगोलाव होग्रो बिनि उनाव मा फैसाजों लाबो गावसोरनि फैसा दङ बेखौ आलादाहै बानाय खिन्थु मुंख्लं फैसाखौ बिथांमोना मानो बाहायबाय थादों बेहा बेखौनो बुंनो गोनां आरो जों बुंदों जे नै साननैसो उनाव जों मार्चखौ नेबाय मार्चआलासि टाइम होदोंमोन बिनि उनाव जों एप्रिलाव लामायाव ओंखारगोन जोंनि ओंखारनायनि जाहोना जाहैबाय एकर्डनि जाफोर दफाफोर जोंना जायफोर आलाय आथानि जाना दङ जेलाव थानाय बायदिसिनाखौ जों दिहुनजोबनांगोन बेखौनो खावलायो